5G YouTube चेनेल नायगिरि लोगो नोंथांमोननिसिम दिनैनि गोदान भिडिअआव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। दिनैनि गोदान भिडिअआनो जाहैबाय PM किसाननि 18थि इनस्टलमेन्टनि रां हाबनायनि मोनसे बिग आपडेट ओंखारनाय फैदों। लोगोसे जाय बिथांमोना दासिमबो रां मोनाखै आरो गोदानै एप्लाइ बानायनानै दोनदों नोंथांमोननिबो मोनसे बिग आपडेटखौ जोङो दिनैनि नैबे भिडिअनि गेजेराव नायगोन। गोबां खेथियकफोरानो नेगासिनो दं बे 18थि इनस्टलमेन्टनि 2000 रांखौ। नोंथांमोना नैबे 18थि इनस्टलमेन्टखौ माब्ला मोननो हागोन बेनि बागै नोंथांमोना गोबां मानसिया मिथिनो लुबैदों। दिनैनि नैबे भिडिअनि गेजेराव 18थि इनस्टलमेन्टखौ माब्ला मोननो हागोन बेनि मोनसे नोंथांमोननो आपडेट होगोन। बेनि डाइरेक्ट डेटथ' ओंखाराखै, नाथाय नोंथांमोना नैबेयाव मोनसे PM किसाननि रां सोगाफ्रोमबो नैबेयाव दिनै बे मोनसे मिटिं जायो CSC सेन्टारनिफ्राय। दिनै 2 PM जादोंमोन, बेखौ नोंथाङा मिटिंखौ नायनो हागोन। बे मिटिङाव बे PM किसाननि रां हाबनाय आरो रां मोनिनि गोबां बाथ्रा बुंदों। आं बेनि बागै नोंथांमोननो आपडेट होगोन। लोगोसे जाय बिथांमोना गोदानै एप्लाइ बानायनानै दोनदों नोंथांमोननि स्टेटासा माबायदि देखायोब्लाथाय नोंथांमोना बे PM किसाननि रांखौ मोननो हागोन, जोङो बेनि A to Z आपडेटखौ दिनैनि नैबे भिडिअनि गेजेराव नायगोन। जाय बिथांमोना PM किसानाव गोदानै एप्लाइ बानायनानै दोनदों आरो जाय बिथांमोना माबा मोनसे प्रब्लेमनि जाहोनाव रां मोनाखैमोन, दा नोंथांमोना बे प्रब्लेमखौ सल्भ बानायबाय। नोंथांनि स्टेटासा माबायदि देखायनांगोन रांखौ मोननो थाखाय जोङो दिनैनि नैबे भिडिअनि गेजेरजों बेनि A to Z आपडेटखौ नायगोन। नोंथाङा भिडिअखौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय आरो बेफोरबायदिनो गोदान गोदान आपडेट, डिटेल स्किम, डिजिटेल खौरां मिथिबाय थानो थाखाय नोंथाङा चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। दानिया जोङो रां हाबनायनि मोनसे आपडेटखौ नायग्रोनोसै। बे रां हाबनायनि आपडेटानो नैबे सेचुरेसनखौ PM किसाननि रां सोनायनि 14 आरो 15 बे दिननि गेजेराव बे सेचुरेसन ड्राइभ होननाय प्रग्रामखौ CSC सेन्टारनिफ्राय सालायो। मानो होनोब्ला गोबां PM किसानाव रां मोनैनि जेंना थायो, जेरै PM किसाननि KYC प्रब्लेम, DBD प्रब्लेम, बेफोरखौ सल्भ बानायनो थाखाय नैबेयाव मोनसे मिटिं लायो CSC सेन्टारनिफ्राय। नोंथांमोननो आङो बे मिटिंनि मोनसे आपडेटखौबो होनि। नोंथांमोना बेबायदि मिटिंखौ लाइभ नायनो हागोन। आं बेयाव देखायनो हानाय नङा, नोंथांमोना बेखौ अनलाइन नायनो हागोन। बेयाव PM किसाननि रां हाबनाय हाबिनि गोबां बेयाव बाथ्रा बुंनाय जादों। नोंथांमोना बे मिटिंखौ नायबानो जाबाय। बे मिटिंखौ लानाय जायो PM किसाननि रां सोगाफ्रोमबो 14 आरो बेयाव 15नि बे दिनाव बे सेचुरेसन प्रग्रामखौ सालायो, जाहाथे थालांनाय खेथियकफोरा गावबागावनि PM किसाननि रांखौ मोननो हायो आरो गोबां खेथियकफोरखौ बे PM किसान सन्मान निधि यजना स्किमनि जोहै लाबोनो हायो। नोंथांमोना बेखौ नायबानो जाबाय। दानिया बे मिटिङाव मा मा बाथ्रा बुंदों आं नोंथांमोननो फोरमायनानै होनि। बे मिटिङाव बुंदों नोंथांमोननि रां हाबिनि जाहोनखौ। गोबां खेथियकफोरानो दासिमबो गोबां PM किसाननि रांखौ मानसिफोरा मोननो हायाखै। मानि थाखाय मोननो हायाखै होननानै बुंदोंबा बेयाव EKYC नि थाखायनो गोबां मानसिफोरा बे PM किसाननि रांखौ मोननो हायाखै। मानो होनोब्ला बे EKYC होनाया मेन्डेटरि। मानो होनोब्ला नोंथाङा थांनानै दंना गैया बेखौ नैबे EKYC नि आखाइनि नैबे थामजों मिथियो। बेनि थाखायनो बे EKYC खौ नोंथाङा होनाया गोनांथिथार। नैबे मिटिङाव बेनि बागै रोखायै बुंखादों। आरो मोनसे प्रब्लेमानो जाहैबाय DBT बे जाहैबाय डाइरेक्ट बेनिफिट ट्रेन्सफार। नोंथांनि आधारजों बेंक एकाउन्टजों लिंक थानाया मेन्डेटरि। आधारजों बेंक एकाउन्टजों थायोब्लासो नोंथाङा बे PM किसाननि रांखौ मोनगोन। लोगोसे गुबुन गुबुन गभर्नमेन्ट स्किमनि रांखौ मोनगोन। बेखौनो बुङो डाइरेक्ट बेनिफिट ट्रेन्सफार। बेनि बागै नैबे मिटिङाव बुंदों। जाय बिथांमोना EKYC खौ बानायना लायाखै नोंथांमोना थाबैनो बानायना लाबानो जाबाय। आरो नोंथांमोना बेखौ बोरै बानायनो, नोंथाङा बेखौ बेंकआव थांनानै बानायनो हागोन, बा नोंथाङा इण्डियान पस्ट पेमेन्ट बेंक होननाय मोनसे बे बेंकखौ एकाउन्टखौ खुलिनानै नोंथाङा नैबे DBT खौ नोंथाङा एक्टिभ खालामनानै लानो हागोन। नोंथाङा रोखा जाबाय जानो हागौ DBT आरो EKYC नि थाखायनो गोबां खेथियकनि राङा नांथारनानै दं होननानै नैबे मिटिङाव रोखायै नैबे CSC सेन्टारनिफ्राय फोरमायनानै हरदों। नोंथांमोना सम थानायावनो नोंथांनि स्टेटासखौ चेक खालामनानै नोंथाङा नायबानो जाबाय DBT आ एक्टिभ दंना गैया आरो EKYC आ दान जादोंना जायाखै। आं नोंथांमोननो बेखौ नोंथाङा बोरै चेक बानायो आं बेनि प्रसेसखौ नोंथांमोननो देखायहरनि। जाय बिथांमोना गोदान फार्मार आरो जाय बिथांमोना फैसा नांथानानै नोंथाङा जुदि खामानिखौ मावबायब्ला नोंथांनि बे DBT EKYC आ दान जादोंना जायाखै नोंथाङा बेखौ बोरै नायनानै मिथिगोन। नोंथांनि बे PM किसाननि 18थि इनस्टलमेन्टनि राङा हाबगोन ना हाबा जों बेनि प्रसेसखौ नायदिनि। नोंथाङा गावबागावनि स्टेटासखौ नायनो थाखाय नोंथाङा गुगोलाव PM किसान बेखौ सार्च खालामनांगोन। जाय बिथांमोना गोदान इउजार नोंथांमोना बेबायदि सार्च खालामबानो जाबाय
लोगोसे लिंकखौ भिडिअनि डिसक्रिपसनाव होनानै खागोन। दानिया नोंथाङा नैबे PM-Kisan नोंथाङा बेयाव क्लिक खालामबानो जाबाय। आरो नोंथाङा आङो बेयाव मोनसे टेलिग्राम चेनेलनि लिंक होनानै दोनदों। नोंथाङा लिंकआव थुनानै बे चेनेलाव जइन जाबानो जाबाय। माबाफोर नोंथाङा कुइसन खालामनो लागाबा बे टेलिग्राम चेनेलनि जोहै नोंथाङा इजियावनो कुइसन खालामनानै लानो हागोन आंनिसिम। गिबियावनो नोंथाङा नैबेयाव मोनसे बेबायदि पेज नुगोन। नोंथाङा बेबायदि बे लिंकआव थुनाय लोगो लोगोनो आङो बेनि लिंकखौ डाइरेक्ट होनानै दोनखागोन। नोंथाङा नैबेयाव मोनसे अप्सन नुनो मोनदों नाउ इउआर स्टेटास। नोंथाङा बे नाउ इउआर स्टेटासाव क्लिक खालामनांगोन गावबा गावनि स्टेटासखौ नायनो थाखाय बे नाउ इउआर स्टेटासाव। दानिया आं बेयाव थुनोसै। नाउ इउआर स्टेटासाव थुनाय लोगो लोगोनो नैबेयाव नोंथांनि रेजिस्ट्रेसन नं जेब्ला नोंथांनि PM-Kisanखौ एप्लाइ बानायदोंमोन बेयाव नोंथाङा मोनसे रेजिस्ट्रेसन नम्बर मोनगोन। बेयाव बहायना होबानो जाबाय आरो नैबे केपसाखौ नैबे बक्सआव बहायनानै नैबे गेट OTP आव क्लिक खालामना होबानो जाबाय। आरो जुदि नोंथांनियाव रेजिस्ट्रेसन नाम्बारा गैया अब्ला नोंथाङा नैबेयाव नाउ इउआर रेजिस्ट्रेसन नम्बराव थुनानै नोंथांनि आधार कार्डखौ बहायनानै होब्लानो बेयाव नोंथाङा इजियावनो रेजिस्ट्रेसन नम्बरखौ नुगोन। आरो नोंथाङा नैबे गेट OTP आव क्लिक खालामना होनाय लोगो लोगोनो मोनसे नोंथांनि मबाइल नाम्बाराव OTP फैगोन आरो बे OTPखौ बहायना होनाय लोगो लोगोनो नोंथाङा गावबा गावनि स्टेटासखौ नायनो हागोन। जोङो दानिया बे प्रसेसखौ बानायनानै नेक्स्ट स्टेपाव जोङो थांदिनि। दानिया नोंथाङा स्टेटासखौ बेबायदि नुनो मोनगोन। नोंथाङा नैबेयाव लेन्ड सेटिंआ बेबायदि बेयाव येस थानांगोन। नैबेयाव नो थाबाथाय बेयाव फैसाखौ मोननाय नङा। आरो नोंथांनि EKYCआ बेबायदि येस जानांगोन आरो नोंथांनि आधार बेंक एकाउन्ट सेटिं स्टेटासआ बेबायदि येस खोख्लैनांगोन। जुदि बेयाव मोनथामबो बेबायदि अके राइट सिन खोख्लैदोंबाथाय नोंथाङा रांखौ मोनगोन आरो बेबायदि नो खोख्लैदोंबाथाय नोंथाङा रांखौ मोननाय नङा। जुदि नोंथाङा लेन्ड सेटिंआ बेबायदि नो खोख्लैदों अब्ला नोंथाङा बेखौ नोंथाङा नोंथांनि डकुमेन्ट्सखौ नोंथाङा एग्रिकालसार अफिसाव प्रुफ हिसाबै नोंथाङा लांनांगोन खोख्लैनांगोन। अब्लाना बेयो येस जागोन। नोंथांनि बे लेन्ड सेटिंनि नैबे प्रब्लेमा सल्भ जागोन आरो नैबे EKYCनि स्टेटासा नोंथाङा नैबेखौ CSC सेन्टाराव थांनानै बेखौ नोंथाङा आखाइनि फिंगारप्रिन्ट होनांगोन अब्लानो बे येस जागोन। आरो नैबे आधार बेंक एकाउन्ट सेटिंआ जुदि नो जादोंब्ला बेखौ नोंथाङा आधारजों बेंक एकाउन्टजों लिंक बानायनानै DBT लिंक बानायनानै बेखौ येस बानायनानै लानांगोन। अब्लासो नोंथाङा PM-Kisanनि 9थि इनस्टलमेन्टनि रांखौ नोंथांमोना मोननो हागोन। जाय बिथांमोननि प्रब्लेमा बेफोरबायदि जानानै दं नोंथांमोना थाबैनो नैबे लेन्ड सेटिं आरो EKYC आरो नैबे आधार बेंक एकाउन्ट सेटिंनि खामानिखौ नोंथांमोना मावनानै लाबानो जाबाय इजियावनो। दा नोंथांमोना नैबे लेन्ड सेटिं आरो EKYC आरो नैबे आधार सेटिं बे मोनथाम खामानिखौल' नोंथाङा मावनानै लानाया मेन्डेटरि PM-Kisanआव रां मोननो थाखाय। दा नोंथांमोना आं दिनैनि नैबे भिडिअनि गेजेराव मोनसे फिसा आपडेट होबाय। जाय बिथांमोना PM-Kisanआव रां मोनबाय थायो बा नोंथांमोना मोनाखै बा जाय बिथांमोना गोदानै बे PM-Kisanआव एप्लाइ बानायनानै दोनदों नोंथांमोना बे PM-Kisanनि 9थि इनस्टलमेन्ट मोनैनि सिगांनो बेफोर खामानिखौ मावनानै लाबानो जाबाय। मस्ट इम्परटेन्ट खामानि। दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालामबानो जाबाय। चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। एसेनोसै दिनैनि भिडिअआ।